खालि खारदोंमोन बुधबार खालि खारनानै साननि 1 बाजियाव खारदों ओमफ्राय जोंनि गामिया जाहैबाय माजिआलि चित्रनगर गामि आरो जुनाय डिस्ट्रिक्ट धेमाजि ओमफ्राय गेजेर जुनायनि आंनि हिन्जावा जत दं सानैल' मानसि हिन्जावनि नामा जादों हेमा बसुमतारी आरो आंनि नामा जादों बारफुं बसुमतारी रावबो गैया जानायलाय अननानै सोरबाफोर बे मानसिखौ नुदोंब्ला नैबे नाम्बाराव खिथाहरनांगोन नाम्बारा जाहैबाय नोंसानि न'खराव साब्रैल' दंमोन बे गथ'फ्राबो गैया दा बोराय बुरैल' दंमोन बे बोराय बुरैयाबो बुरैया गोमानानै दं माने दा बे बुरैखौ जत नुयो बेखौनो सोरबाफोर नुयोबा नैबे नम्बराव खिथाहरबानो जागोन आंनि नम्बरा होननाय दंमोन न'आव फैफिननांगौ माने जरायावखि थाया मानो फैफिननांगौ फैफिननानै आं गुरैयै खावलायनानै बेखौनो आं गोजोननानै थानानै दं नेनानै थानानै दं दिनै हेफाजाब मोनगोन होननानै आं खावलायनाय थाबाय।